ओइट सिडुलार हाबखानायखौ नोङो आसामनि एसोसिएट स्टेट लेंगुवेज खालामनाया आसामखौ बियो डिग्रेड खालामो। गंसे रायजोफोरनो एसे मिथिहोफिननो सानदों जे हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै, खालि जाख्रुदोंल'। जेबो मावाखैबा हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बोरै जाखो, CITआ बोरै जाखो, बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजआ बोरै जाखो, मेडिकेल कलेजआ बोरै जाखो, आरो गोबां कनस्ट्राक्सन बोरै जाखो, गिलु बालु गिदिर गिदिर दालां गिदिर गिदिर दैनि बोरै जाखो। होमब्ला प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ जाय मानसिया बर'नि बिथोराव बांसिन खामानि मावदों बेखौ जुदि जेबो मावनो हायाखै बुंनो हाग्रा बेबादि निष्ठुर खानिं माइन्डनि मानसि सोर दं बर'नि गेजेराव? हेलो रायजोफोर खुलुमबाय। आरोबाव खिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर दिनै आं नोंसोरजों सावरायनो माखासे भिडिअ लानानै फैबावनाय जाबावलायबाय। जोङो बयबो मिथिगौ रायजोफोर, जायनि मुङा बिअ अमर सिंह ब्रह्म, सासे बिअ अफिसार दै अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब। नोंथांमोना सावगारियाव नाय, अमर सिंह ब्रह्म, दावराव देख्रेब आरो लोगोआवहाय साइडआवहाय सानै, बिसोरनि नामखौ आं मिथिया। दा बिथांमोननि सायावनो आं भिडिअखौ लानानै फैनाय जादों रायजोफोर। भिडिअखौ नोंथांमोना ससे खोनासंग्रो, बे अमर सिंह ब्रह्म बिथाङा मा बुंदों। दिनै बिथाङा गावखौनो गाव सुप्रिम पावार मोस्ट पपुलार लिडार साननानै दिनै गावनि नामखौ हाइलाइट खालामनो थाखाय बियो मा खालामदों, CEM ट्रफि होदों, फुटबल ट्रफि होदों गावनि नामै, चिफ एग्जिकिउटिभ मेम्बारनि ट्रफि। मानो बेखौ होनो गोनां जाखो? बेवहाय आङो मोननैल' थांखि नुनो मोनदों। बे मोननै थांखिया जाहैदों गावनि नामखौ, CEM नि नामखौ प्रसार खालामनानै बिराद गिदिर मोनसे आङो CEM मोनसे डिजिगनेसनाव दङ, आं प्रमद बर' CEM, बेनि आं ट्रफि होनो हायो। माने बयबो मानसिफ्रा दिनै प्रमद बर'आ CEM होननानै मिथिसारथों, बे मोनसे थांखि। आरो 2 नाम्बाराव थांखिया जाहैदों मानि आर्निं, मानि मेकिं। जों खोनानो मोनदों, नङाबो जानो हागौ, 20 कौटि थाखा बे दाखालिनि CEM ट्रफियाव बिथाङा बाजेट खालामदों। होमबा बे 20 कौटि पाब्लिकनि थाखाखौ, BTCनि रायजोनि थाखाखौ बे ट्रफि बाहायनायाव बाहायनांगौ जाबाय नामा? बेखौथ' बे रायजो राजानो न' बां गैयैनो, बायदिसिना लामा जाम्फै गैयैनो होनो हायोमोन ना। नाथाय बिथाङा गावनि नाम खामायनायनि थाखाय बे ट्रफिखौ 20 कौटिनि खालामबाय रायजोफोर। आं नंखायनो बुंनो लुबैयो जे प्रमद बर'आ गमामायै गावखौ आयातुल्लाह खामेनी बादि सुप्रिम लिडार साननानै, बयनिफ्राय देरसिन साबसिन जुदि लिडार होननानै सानबायबा, दानो बिथाङा 10-20 कौटिनि स्टेचु बानायनानै, ब्रन्जजों हक सनाजों हक, प्रमद बर' बिथाङा गावनि स्टेचुखौ बानायनानै बहाबा मोनसे जायगायाव BTCआव फसंनानै लाखायोब्ला आरो साबसिन हाइलाइट जागोन खोमा आं सानो। नोंथाङा नोंनि स्टेचुखौ नोंनि थांनानै थानाय समावनो नोंथाङा बानायलांखादो। खारन आं होनगोन, नोंथांनि जे CEM ट्रफिया, दिस मे बि द फार्स्ट एन्ड दिस मे बि द लास्ट, फार्स्ट एन्ड लास्ट ट्रफि जागोन। खारन फैगौ इलेक्सनाव रायजो राजाया नोंथांनो भट होला, नोंथाङा जेनगोन। नोंथांनि आसाया BJPजोंमोन, BJPनि एलायन्सआव देरहागोन। बर' खावसे भट, हारसा खावसे भटजों देरहानानै आङो BJPजों एलायन्सआव माने रायजो दागोन, बे नोंथांनि थांखिमोन। नाथाय जोङो दा सिं सिं मिथिनो मोनबाय, BJPआ नोंथांमोनजों फेरलेबसेबो गोजोननाय गैया। नोंथांनि बे 4 बोसोरनि 5 बोसोरनि गेजेराव जा खामानि मावनाय, बिथांमोनहा बेखौ नायनानै माने लाजिबाय जे प्रमद बर' UPPLजों एलायन्स खालामनानै जोङो इलेक्सन गेलेयोबा जोंना दुरनाम जागोन। नंखायनो बै दुरनामनिफ्राय गावखौ आलदा दोननानै एबार BJPआ निजेनो माने गेलेनो, गाव हारसिङैनो इलेक्सन खालामनो डिक्लेयार होदों। बे डिक्लेयार होनायखौ दिनै
प्रमद बर' UPPL खोनानानै दिनै गोजांदों गिदों आरो जायनि फलाव बिथांमोनहा नार्भास जानानै बिथांमोननि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट माने मोनसे डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टआ BJP खौ आरो हिमन्त बिश्व शर्माखौ वार्निं होलायलायबाय मानो वार्निं होखो नार्भास जाबाय थारमाने गाव हारसिं गेलेनांगौबा BJP जेनखाबाय प्रमद बर' बिथाङा जुदि BTR सुक्तिखौ बिराद जुदि मोजां मोनथारोबा साबसिन हामसिन जुदि सानथारदोंबा बेनो सना हिरा बेनो एखे डायमन्ड जुदि सानदोंब्ला प्रमद बर' दिपेन बर' नोंथांमोनहा BTR सुक्तिखौ लानानै मंगल ग्रहआव ग्रें ग्रें मोजां रायजो जाहैदो किन्तु नैबे जोंना BTC जोंनि आसामावनो थागोन बे BTC जोंनि सनानि रायजो BTC फुल पावार दङ फाइनान्सियेल पावार दङ फाइनान्सियेल मोनबोनायनि बेवहाय प्रभिजन दङ बेनि साख्रि बाख्रि होनायनि गोहो दङ आरो बेनि गासैबो अफिसार स्टाफखौ फुल कन्ट्रल खालामनायनि BTC गोहो दङ लेन्ड राइटनि खोथा दङ ट्राइबेल बेल्ट सिक्स शेड्युलनि हानि रैखाथिनि जोंहा साबि दङ गतिके जोङो BTC मालाबाबो फोथायनो हाया बेनिखायनो आं रायजो राजाखौ दिनैनि बे खौरां मेलनि दारै खावलायगोन जे रायजोफोर BTC जोंनि बर'नि माने रैखाथिनि मोनसे रायजोमोन BTC जथेस्थ पावार दंमोन BTC साख्रि बाख्रि होनो हायोमोन गासिबो अफिसारखौ कन्ट्रल खालामनो हायोमोन बेनिखायनो जोङो BTC रैखा खालामनांगोन प्रमद बर'आ BTR सुक्तिनि दारै बे सारि 5 बोसोराव बै BTC मोनखानाय पावार एन्ड फांसनखौ ओरैबायदि फोजोबबाय एडमिनिस्ट्रेशननि सिस्टेमखौ सोलायबाय एकदम माने सिम्पल पन्चायती राजनि काउन्सिल बादि बिथांमोना बानायबाय जों बेखौ हगारनो हाया 5500 जन मानसि थैनानै हाजार बिजार दालां गावख्रबनानै रेलगारि गावख्रबनानै हाजार हाजार कौटि कौटि मानसिया जिउ जेल जानानै बुग्लि जानानै मोननाय बे BTC आरो बे BTC बिराद सनानि BTC आसाम बै समनि अटल बिहारी वाजपेयी आरो जोंहा होम मिनिस्टार LK आडवाणी मोनहा जेरैबायदि बर'खौ अननानै 6 शेड्युल जे पावार होदोंमोन अट'नमि मोनसे पावार अट'नमियास गभर्नमेन्ट होदोंमोन बे जोंनि थाखाय बिराद सना रुपा हिरा मुक्ताजों समान जों बेखौ लाखिफिननांगोन आरो बे हाग्रामा महिलारि लाबोनाय बे BTC माने पावारखौ BTCनि पावारनि प्रभिजनफोरखौ लाखिफिननोबा जोङो प्रमद बर'खौ फैगौ इलेक्सनाव एनि हाउ फेजेननानै प्रमद बर'खौ हाथायनांगौ आरो जोंनि BTCखौ जोङो बासायफिननांगौ हाग्रामा महिलारिखौ लाबोनानै जे BTC एक्ट BTC दाबो रोखा रोखा आयेन हिसाबै दं BTCनि एक्टनि प्रभिजनफोरखौ जोङो एक्सारसाइज खालामफिननानै माने सनानि रायजो बर'खौ जोङो बै समाव 17 बोसोर हाग्रामाया जेरै खुंदोंमोन बेबायदि खुंनाय पावारखौ जों दिनै लाबोफिननांगौ वाह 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 अमर सिंह ब्रह्म नोंथां बेसेबां इन्टारेस्टिं ओरैबायदि लाजिंसिं गनायथावबो नङा खोनासंजाथावबो नङा नोंथांनि बाथ्राया नोंथाङा BTC एकर्डनि लेखाखौ लानानै जे बाथ्रा बुंदोंमोन ना बे BTC एकर्डनि लेखायावहाय जेरै लिरदों बेबायदि नोंनि गुरु हाग्रामा महिलारि सारा माब्लाबाबो फल' खालामनो रोङाखै यानिकि बै गोहोगोरा पावारखौहाय नोंनि गुरु हाग्रामा महिलारि सारा मानसि बुथारग्लुंनाय होसोग्लुंनाय गाज्रि गाज्रि लोंग्लुं जाग्लुं खालामनाय बेयावसो पावारखौ बाहायदों बाखि जेरावबो बाहायाखै अमर सिंह ब्रह्म नोंसोर बायदि मानसिया जुदि बर' हारिनि गेजेरावहाय बेफोरबायदि लिडार गसङोब्ला बर' हारिया गासैबो डिस्ट्रय जाजोबगोन मा नोंथाङा सानदों नामा BTCखौहाय नोंनि न'खरनि हाग्रामा महिलारि सारनि न'खरनि बिथांमोनजों ज' जानानैसो BTCखौ बानायदों होननानै लाजियाखसै नोङो आंलाय सानदोंमोन गियान गोनां सासे BO अफिसार जालायनायखाय सासे गियान गोनां होननानैसो आङो सानदोंमोन अमर सिंह ब्रह्म नोंथांखौ दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्म सानैनिबो साननाया एखे रायजोफोर दिनै नोंथाङा बुंदों क्रिएट बड'लेण्ड एगेन नो मिथिबाय दा बड'लेण्ड सोमावसारनायखौ जोङो बानायफिननांगोन होननानै बुंदों अब्ला नोंथां अमर सिंह ब्रह्म नैबे सावगारिखौ नायनानै ला नोंथाङा बे सावगारिखौ नाय
बेयावहाय मा लिरदों आसामिस आखरजों मा लिरदों बेखौ नाय एख' 6% बड'लेण्ड নহ'ब होनग्राया नोंनिनो गुरु हाग्रामा महिलारि सार अब्ला लाजिनो रोङाखिसै नामा नोंसोरो नोंथाङाथ' बुंबाय 17 बोसोरानो सनानि संसारमोन अब्ला माब्रै 5,000निबो बारा मानसि थैखो 17 बोसोराव लाजिनो रोङाखै नोंसोरो ससियेल मिडियायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनो नेक्स्ट इयाराव नोंसोरो ससियेल मिडियायाव दा ओंखारसै लासिंसिंनो एसेबां लासिंसिं मा मावदों नोंसोरलाय हारिनि थाखाय मा मावदों ना हानि फाट्टाखौनो होनो रोंदों ना बर'फोरनि फरायनायनि माखासे सुबिदाखौनो होनो रोंदों ना स्कुल कलेजखौनो फोसाबदों लाजियाखै नोंसोरो ससियेल मिडियायाव ओंखारनो लाजियाखै नोंसोरथ' बोरायबायब्रा नोंसोर बोराय बैसो जाबाय नोंनि फिसा फिसौ नोंनि बिजामादै नोंनि बिसौफोरनि थाखाय सान अमर सिंह ब्रह्म नोंथां एसेबां लासिंसिं बाथ्रा बुंनो नाङा नैबे दानि 5G मुगायावहाय रावखौबो फोरोंनो दा सान अमर सिंह ब्रह्म नों बायदि मानसिया दिनै नोंथाङा बिटिसि एकर्डनि लेखाखौ लानानै रायजो राजाखौ मा बुजायनो सानदों साफ्रोमबो मिथिगौ बिटिसि एकर्डआ पावारफुलमोन होननानैहाय गाव हारसिंनो सालायनो हानाय अधिकार दंमोन होननानै नाथाय बे गाव हारसिंनो सालायनो हानाय अधिकारखौहाय हाग्रामा महिलारि सारा बबेयाव बाहाया मानसि होसोग्लुंनायाव साहानि खोलाहानि बानायनायाव धोरोमजों नांनायनि बेलायाव बहाथो बाहाया ना अमर सिंह ब्रह्म लाजिनो सोलों एसे मोनजादोंब्ला स्रि जानानै था समाजनि गेजेराव बेफोरबायदि दाबु सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजा नोंथांमोन सिनायनानै ला नैबे गेजेरनि खुगा खायलें अमर सिंह ब्रह्मआनो नोंथांमोननि सोसन जानायखौहाय बन्सित खालामनो नागिरग्रा एकर्डनि उनावहाय एकर्ड सावनो नागिरग्रा मानसिया बे गेजेरनि खुगा खायलें बुंबाय थानाय बाथ्रा बुंबाय थानाय मानसियानो सिनायनानै ला मोजाङै बे मानसिया माब्लाबाबो सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि रायजो राजाफोरखौहाय हाबसन जानायखौ लुबैयाखै दिनैबो लुबैयाखै गाबोनबो लुबैयाखै समफोरबो लुबैयाखै जाखिनि हाबनांगौ दङ बेखौबो बिसोरो बायसान्स जुदि BPMआ देरहायोब्ला गासैबो केन्सेल जाजोबगोन बेखौ सिन्था खालाम सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुर रायजोनि रायजो राजा नोंथांमोना अमर सिंह ब्रह्मआ बुंदों क्रिएट बड'लेण्ड एगेननो अब्ला बिथांमोननि साननाया मा बिथांमोना दिनैनि समावबो बर' रायजो राजाफोरखौहाय थैनि बानायाव रायजो जानो थाखाय सेस्था खालामदों नामा थैजों जुजिलायहोनो थाखाय बिथांमोना दिनैनि समावबो जुजिगासिनो दङ नामा जों बेखौसो साननांगोन 17 बोसोराव सान्थि होननाय माने थैजों जुजिनाय हारिजों गुबुन हारिजों दावहा नांनाय हारिनि गेजेराव बुख्रुब सुख्रुब खालामज्लायनाय बेखौसो अमर सिंह ब्रह्मआ सनानि संसार होननानै बुंदों